जों बयबो मिथिखागौ जे 21 सेप्टेम्बराव जोङो इन्टारनेशनेल डे अफ पीसखौ मानिनाय जायो। जोङो दिनैहाय इन्ड' ग्लबेल ससियेल सार्भिस ससाइटिया वुमेन पीस फेडारेशनजों लोगो नांनानै आरो नर्दार्न बाइकार्स ब्रादार्स बाइकार्स क्लाबजों लोगो नांनानै जोङो दिनैहाय फिसायै नैबे इन्टारनेशनेल डे अफ पीसखौ अबजार्भ खालामनो जोङो जांख्रिखां फिल्डआवहाय दिनै जमा जादों to spread the message of peace, love and happiness within the region and over the world. And we would also like to encourage the young generation and the youths to come forward and support in the peace building process and to be the agent of peace in the society. दिन बेनि थाखायनो क'क्राझार चिरां वुमेन पीस फेडारेशननि फ्राय जानानै आङो प्रेसिडेन्ट बिनायश्री खुजुर बसुमतारी दिनैनि बे दिनाव बुहुमनि बयखौबो आंनि गोजोननाय अननाय शुभेच्छा बयनोबो जासि हरग्रोबाय। दिनै जोङो बेयाव आइजि SSS नि दैदेननायाव बिसोरनि खाबु होनायाव जोङो वुमेन पीस फेडारेशन आरो नर्दार्न ब्रादार्स बाइकार्स क्लाब्स जोङो लोगो लानानै दिनैनि बे दिनाव गासैबो बुहुमाव गोजोननि सान्थिनि बिसयै जोङो एसे रादाब दैथायहरनो थाखाय जोङो थांखि लादों, समय लादों। आङो बे खाबुखौ मोननायनि थाखाय जोबोद रंजादों आरो हामबाय होननानै बाख्नायदों। दिनैनि दिना सान्थि दिबस माने गोजोननायनि दिबसनि दिन। बेनि थाखायनो सान्थि होननानै बुङोब्ला सान्थिनि सोमोन्दै आं एसे बुंनो थाखाय गोसो जादों। सान्थि होननानै बुङोब्ला जोङो सासे मानसिनि जिबनावहाय स्वाधीनता उदांस्रि बेनो जोंनि मानसिनि जिबननि सान्थि। सासे मानसिनि जिबननि उदांस्रि होननानै बुङोब्ला जोङो बेखौनो मिथिनो मोनो। गावनि निजेस्व बिथा थागोन, बेनिफ्राय न' थागोन, बेनिफ्राय गामि थागोन, बेनिफ्राय गामि आरो समाजनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव फोथायलायनाय थागोन, अनज्लायनाय थागोन, हेफाजाब होज्लायनाय थागोन आरो गिनाङै हरनि समावबो बा दिननि समावबो जोङो गोजोनै गिदिंनो हागोन, ओंखारनो हागोन आरो जानो लोंनो जोंहा जथेस्थ' थानांगोन। बेनिफ्राय जोङो जानो लोंनो थानो थाखाय जथेस्थ' मोजां सुबिदा नांगौब्ला जोंनो थाखा फैसानिबो लामा थानांगोन। बेनिफ्राय गोजोन उदांस्रि जिबन होननानै बुङोब्ला जोङो बेमार आजारनिफ्राय जोङो मुक्त जानांगोन, सिन्था जानांगौ माखासे बिसयफोरनिफ्राय जोङो माने रैखा मोननांगोन। बेफोरो सुबिदा जेब्ला जोंनि मानसिनि जिबनाव थागोन जोङो गोजोननाय मोनगोन। बिसेसकै जोंनि बड'लेण्ड नङाब्ला जोंनि आसाम देशआव जोङो गुबुन गुबुन हारि गुबुन गुबुन धोरोमनि खौसेयै जोङो रायजो जानानै गलाय गथाय रायजो जानानै दङ। बेनि थाखायनो जोंनि गेजेरावहाय गोजोननाय जुदि मोननांगौब्ला, गोजोननाय जिबन जोङो मोननांगौब्ला, गोजोननाय परिबेस जोङो खालामनांगौब्ला सासे मानसिया सासे मानसिखौ फोथायनो हाज्लायनाय आरो गिनाय गैयै जोंनि बे परिबेसा खाबुखौ जोङो मोननांगोन। बेनि थाखायनो बिसेसकै दिनैनि बे दिनाव जोंनो बयनोबो स्वाधीनता जिबन नांगौ, माने गोजोननाय जिबन नांगौ। बे गोजोननाय जिबनखौ मोननो थाखाय सासे मानसिनि नाजानायजोंल' सान्थिया फैया, मोनसे जाथिनि नाजानायजोंल' सान्थिया फैया। बेनि थाखायनो जोङो बयबो जाथि बेनिफ्राय धोरोम जोङो बयबो सासे माने जों बयबो जुदि सान्थिखौ लाबोनो थाखाय मोननो थाखाय नाजागोन अब्लासो जोंनि जिबनाव बा जोंनि गेजेराव जोंनि न'खराव जोङो सान्थिखौ नुनो मोनगोन। बेनिफ्राय बिसेसकै जोंनि बे BTC एरियायाव जोंनि आसाम हादराव बिसेसकै गोबाङैनो समय जाथि जनगोष्ठी दावराव दावसि बेबायदि जाबोबाय। बेनिफ्राय जेब्ला 2011 सनाव मुस्लिम आरो बर'नि गेजेरावहाय गन्डगल जादोंमोन, बे समावबो गोजोननाय गैयि, गिनाय, फोथायलायनो हायै, नायज्लायनो हायै बेबायदि गोबां मानसिनि जिबनाव गोसोआव बा समाजाव बेबायदि जाखांदोंमोन। बेनिफ्राय 2014 सनाव जेब्ला
आदिबासी आरो बर'नि गेजेराव गन्डगल जादोंमोन बे समावबो आरोबावनो माने गोजोननाय गैयि परिबेसा जोंनि समाजाव न'खराव एलेकायावहाय बेबायदि फैदोंमोन नाथाय आङो दिनै हामबाय होननानै बाख्नायो जोबोद रंजानायजों बे IGS ट्रिपल एसआ जोंनि गेजेराव लवार आसामाव बिसेसके 2012 सननिफ्राय गामि गामि हाबनानै पिस कमिटि माने सान्थिनि कमिटिफोर गठन खालामनानै होबाय बेनिफ्राय मोनफ्रोमबो जाथिखौ मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिखौ ज' लानानै सान्थिनि सोमोन्दै रायज्लायनाय फोरोंज्लायनाय खोन्थालायनाय बेबायदि खाबुखौ बहननानै होबाय बेनि थाखायनो दिनै जोंनि बड'लेण्ड एरियायाव आसामनि लवार बाहागोआवहाय जोंनि गोबां गोजोननाय जाथिजों जाथि फोथायलायनाय बेनिफ्राय लोगो लाज्लायनाय हेफाजाब होज्लायनाय ज' खामानि मावलायनायखौ जोङो मोनफिननो हादों।